हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि बे खन्थाइ मुलुग इउटुब चेनेलाव लोगोफोर दिनै बे बेलासिनि समाव आङो नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों मोनसे दिनैनि खास बाथ्राखौ सावरायगोन। दाख्लै सिगां समनिफ्रायनो जोङो ससियेल मिडियायाव नुबोबाय थादोंमोन आरोना जोंनि बर' सावथुन मुलुगनि सानै मेम्बार्स गेमस्रि आरो जेम्स बिथांमोना गावसिनि पार्सनेल मेटारखौ लानानै ससियेल मिडियायाव पाब्लिक खालामनायनि थाखाय गोबां जोंनि बर' रायजो राजाफोरा गोबां दुखु मोनदोंमोन एबा गाज्रि मोनदोंमोन, सोरबाया रागाबो जोंदोंमोन। दा बेनि थाखाय बिथांमोननि अखा नायोब्लानो इउटुबाव एबा फेसबुकाव दावराव दावसिखौ नुबाय थानानै गोबां जोंनि बर' सुबुंफ्रा रागा जोंखांनाय फैदोंमोन बिथांमोननि सायाव। दा बेखौ लानानै जोंनि बर' साइन आर्टिस्ट एस'सिएशना मोनसे राइट डिसिसन लादोंमोन बे सेप्तेम्बरनि 7 तारिखआवहाय। दाख्लै दावराव जानायनिफ्राय जेब्ला बे बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशना डिसिसनखौ लानाय जादोंमोन एबा बिथांमोननि डिसिसन लानायनि मेसेजखौ मोननायनिफ्राय एसे साननैसो सिरि जाथ'दोंमोन। दा बे दिनैनि 7 तारिखखौ नेनानै दङमोन गोबां जोंनि बर' रायजो राजाफ्रानो। दा जोङो दिनै मोनथिनो मोनबाय एबा नुनो मोनबाय दिनै जोंनि बर' साइन आर्टिस्ट एस'सिएशना बिथांमोन सानैखौहाय गेमस्रि आरो जेम्स बिथांमोन सानैखौ ससियेल मिडियायावहाय गाज्रि आखुथाय दिन्थिनायनि थाखाय गावसिनि पार्सनेल मेटारखौ लानानै दावराव दावसि खालामबाय थानायनि थाखाय खनसेयैनो जोंनि बर' साइन आर्टिस्ट एस'सिएशना बर' सावथुन मुलुगनिफ्राय जोबथा सिमा गैयै अरायनि थाखाय बिथांमोन सानैखौ बर' सावथुन मुलुगनिफ्राय बोख्लायनानै दोननाय जाबाय। दा बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशननि जोबथा डिसिसना दिनै फाइनाल जाबाय। बिथांमोन सानैखौ ससियेल मिडियायाव बेफोरबायदि गाज्रि आखुथाय दिन्थिफैबाय थानायनि थाखाय बिथांमोनखौहाय बर' सावथुन मुलुगनिफ्राय बोख्लायनाय जाबाय अरायनि थाखाय। दा बिथांमोनखौ जायफोरा जेम्स आरो गेमस्रि बिथांमोन सानैखौ मोजां मोनोमोन नोंथांमोना बिथांमोनखौहाय इउटुबाव नायोब्ला नुनो मोनगोन। बिथांमोनखौहाय गाव गावनि इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन। माने बिथांमोना गोसो जायोब्ला गाव गावनि मानि गारनानैहाय एलबाम मिउजिक भिडिअ बानायनानै बिथांमोना एगारबाय थाखागोन। बिथांमोनखौ नुनो मोनगोन। जास्ट बर' सावथुन मुलुगावल' नुनो मोननाय नङा, नाथाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव बिथांमोनखौ नुनो मोनगोन आरोना नोंथांमोना जायफ्रा मोजां मोनो। आरोबाव आङो बुंनो सानदों बे बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशननि लानाय डिसिसनखौहाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा सोर साबेसेया बेसेबां मोजां मोनदों आरो सोर साबेसेया साबजानाय मोनाखै बेनि सायावहाय नोंथांमोना आंनि बे भिडिअनि कमेन्टआव थांनानै कमेन्ट सेक्सनावहाय लिरनानै हर। बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशननि लानाय थांखिखौ नोंथांमोना माबायदि मोनदों, साबजानाय मोनदों एबा मोनाखै नोंथांमोना आंनो बे कमेन्टआव लिरनानै हर। बेनि सायाव आङो जाहाथे इयुनाव भिडिअ बानायनानै होनो हानाय बायदि। दा गोबाङानो दा बिथांमोननि मावनाय खामानिखौबो माखासेफ्रा मोजां मोनदों जानांगौ, खिन्थु माखासेफ्रा मोजां मोनाखैबो जानो हागौ। माने ओरैबायदि जागोन आरोना सोरनिबा गोसोआव ओरैबायदि बेफोरबायदि साननाय फैगोन, हामथारबाय साला दासो, जोङो नायनो बाखाबायमोन बिसोर सानैखौ। सोरबाया बुंगोन आङो गेमस्रिखौ नायनो बाखाबायमोन, सोरबा सासेया बुंगोन आङो जेम्सखौ नायनो बाखाबायमोन, आरो सोरबाया बुंगोन आङो सानैखौबो नायनो बाखाबायमोन। नैबेफोरबायदि बुंगोन आरोना माखासेया। नाथाय फारसेथिं गुबुना बुंगोन गेमस्रिनिफ्रायसो जादोंमोन बेफोर दावरावा, गेमस्रिखौल' बोख्लायनांगौमोन, जेम्सखौ बोख्लायनो नाङामोन। सोरनिबा खुगानिफ्राय बे रावाबो ओंखारगोन। आरोबाव सोरनिबा खुगानिफ्राय बे रावा ओंखारगोन बेबायदि बोख्लायनो नाङामोन, खनसेयावनो बिसोरखौ दोनथ'बावनांगौमोन। खनसेबा खननैखौहाय लास्ट कनसिडार नैबेफोरबायदि खालामनानै दोनबावनांगौमोन। खनसेयैनो बेफोरबायदि बोख्लायनाया मोजां जायाखिसै, नैबेफोरबायदि बुंग्राबो थागोन। दा बेनि गेजेरावनो आङो आंनि नायगिरि बिथांमोनखौ खावलायदों, जायफ्रा आंनि बे भिडिअखौ नायदों, नोंथांमोना नोंथांमोननि गोसोआव जेरैबायदि सानदों
बेखौ लानानैहाय आंनो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर। आङो बेनि सायावबो भिडिअ लाबोगोन। आङो बेनि थाखाय आंनि नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों। दा आंबो खावलायबावो, दिनै बे जोबनानै थांबाय जोंनि बर'नि फावखुंग्रि आरो फावखुंगुर बिथांमोन सानैखौ दिनै बर' सावथुन मुलुगनिफ्राय अरायनि थाखाय बोख्लायनाय जाबाय गावसोरनि गाज्रि आखुथायखौ दिन्थिनायनि थाखाय। जाहाथे इयुननि समाव जोंनि माखासे आरोबाव जौगाफुबोनाय बर' एक्टर एबा एक्ट्रेसफोरा बेफोरबायदि गाज्रि आखुथायाव एबा बेफोरबायदि गाज्रि बारहावायाव जाहाथे थांबावा एबा गोग्लैबावा, एबा सोरनिबा जोंनि बर' सावथुन मुलुगनि मेम्बार्सफोरनावहाय बेफोरबायदि गाज्रि थासारिया जाबावा होननानै आङो आसा खालामो एबा मिजिंथियो। गाव गावनि मावनांगौ थांखिफोरखौल' लानानै माव, जाहाथे बेफोरबायदि गाज्रि सोमोन्दो लानानै एबा गाज्रि आखुथायखौहाय जोंनि देरफुनाय लाइमोनफोरनो एबा ससियेल मिडियायावहाय दा दिन्थिफै एबा दा फोरोंफैबावसै। बयबो गाव गावखौ सांग्रां खालामनो नाजादो, नङाब्ला नोंथांमोनाबो जेरैबायदि थांखि दङमोन, सावथुन मुलुगाव जेरैबायदि गावखौ दिन्थिसारनो मुंदांखा खालामनो गोसो दङमोन, नोंथांमोननि साननायाबो अबथिरा आसखान्दा जानानै फैगोन दिनै जेम्स आरो गेमस्रिमोन बायदि थासारियाव गोग्लैयोब्ला। बिनि थाखाय आं खावलायो जाहाथे नोंथांमोना इयुननि समाव जोंनि बर' सावथुन मुलुगनि मेम्बार्सफोरा बेफोरबायदि गाज्रि थासारिजों जेन भुगिनांबावा, बेनि थाखाय आङो खावलायो। गोबाङानो मोजां मोनोमोन बिथांमोननि एक्टिं खालामनायखौ, जेम्स आरो गेमस्रि बिथांमोननि फाव खालामनायखौ मोजां मोनोमोन। आंबो मोजां मोनोमोन जेम्स आरो गेमस्रि सानैनिखौबो। नाथाय बिथांमोननि बयनिख्रुइबो देरसिन बयजोंबो गाज्रि मोनजानायनि मोनसे गोरोन्थि खामानि मावना लानायनि थाखायनो दिनै बिथांमोना बर' सावथुन मुलुगनिफ्राय बोख्लायजाबाय अराय समनि थाखाय। रावबो प्रडिउसारा बिथांमोन सानैखौ लिंहरनानै एबा सानैनि गेजेराव सासेखौ लिंहरनानैबो भिडिअ खालामनो एबा फिल्म खालामनो हानाय नंबावलिया। सोरबा प्रडिउसारा जेम्स नङाब्ला गेमस्रिखौ लिंहरनानै फिल्म खालामबावोला बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशना बिथांमोननि सायावबो डिसिसनखौ लानाय जागोन। गुबुन फावखुंग्रि बिथांमोनाबो उननि समाव बिसोरबायदि गाज्रि आखुथायखौ दिन्थियोब्ला बिथांमोननि सायावबो एक्सन लानाय जागोन होननानै दिनैनि बे मेलाव बुंथिदों बिथांमोना। दा बेनिखायनो बयबो सांग्रां जा, मोजां गियान मोजां आखुथायखौ फोरोंफैनो नाजा ससियेल मिडियायाव, समाजाव। बेफोरबायदि गाज्रि आखुथायखौहाय दा लाबो एबा जोंनि बर' समाजखौ गुबुंले दा खालाम। नङाब्ला बेफोरबायदि गाज्रि आखुथाया जोंनि बर' समाजाव जावले जावले जायगा मोनबाय थायोब्ला जोंनि देरफुनाय उन्दै लाइमोन सुबुंफोराबो सोलोंनो गोरलै जागोन आरो सोलोंखागोनबो सोरबाया। बेनिखायनो बेफोरबायदि गाज्रि आखुथाया जेन जोंनि बर' समाजाव जायगा मोनबावा, बेनि थाखाय आङो खावलायो। लोगोफोर, आङो दिनैनि बे सुंद' भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोनखौ आङो दहायनो बुंखादों, जायफोरा बे बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशननि लानाय डिसिसनखौ एबा बिथांमोननि मावनाय मावथांखिखौहाय सोर साबेसेया मोजां मोनदों आरो सोर साबेसेया साबजानाय मोनाखै, सोरनि गोसोआव माबायदि साननाय दङ, नोंथांमोना आंनो नैबे भिडिअनि कमेन्टआवहाय लिरनानै हर। आङो बिनि सायावहाय फारि फारि आङो भिडिअ लाबोगोन। आरो आंनि मोनसे खावलायनाय लोगोफोर, नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला एबा आंनि बे भिडिअखौ गोदानै नायदोंब्ला अन्नानै आंनि बे खन्थाइ मुलुग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लाइक खालाम। आरोबाव आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला हाजासे शेयार खालामनानै हो, जाहाथे बयबो नुनो हानाय बादि। बेनि थाखाय आं आंनि नायगिरि नोंथांमोन बयखौबो गुरैयै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।